आइजो गांखं आरो लाइमोन गांखंनि दैदेनगिरिखौ दिनै दाफुंनानै लादों 14 नं चिरां दुवार इउपिपिएल ब्लकआ। चिरां जिल्ला 14 नं चिरां दुवार इउपिपिएल ब्लकनि मावख'आव दिनै लाइमोन आरो आइजोफोरखौ लानानै गोबां सावरायनायनि गेजेरजों लाइमोन गांखं आरो आइजो गांखंनि दैदेनगिरिफोरखौ सायख'नानै दाफुंनानै लायो। लाइमोन गांखंआव आफादगिरि हिसाबै महन्त नार्जारिखौ गायसनो आरो गाहाय नेहाथारि हिसाबै सानै गायसनो जेरै यादव दाहाल आरो खोदोम बसुमतारिखौ गायसनो। आइजो गांखं हिसाबै दैदेनगिरिखौ सायख'दों आफादगिरि हेमा बसुमतारि आरो सानै गाहाय नेहाथारि हिसाबै सायख'यो फारियै मन्जु मुसाहारि, पुर्निमा बर्मन। दिनैनि सायख'नाय दैदेनगिरिफोरा मोजां खामानि मावलांगोन आरो जायफ्रा बिबान मोनदों बिथांमोनखौ साबायखर जासियो। चिरां जिल्ला इउपिपिएल दोलोनि गाहाय नेहाथारि अमर सिंह ब्रह्म आरो 14 नं चिरां दुवार इउपिपिएल ब्लकनि आफादगिरि बिरदाव मोसाहारिया फोरमायो। दिनै नैबे सान्तिपुर इउपिपिएलनि ब्लक अफिसाव जोंहा गोनांथार मोनसे हाबाफारि दङमोन। बे हाबाफारिया जाहैबाय जोंहा ब्लक कमिटिनि युथ विं जायखौ युथ सेलबो होनना बुङो आरो उइमेन सेल, बे मोननै सेलखौ दिनै दाफुंनानै लानाय जाबाय। जोबोद गोजोनथाव बाथ्रा, बिराद मोजां कमिटि दिनै युथ कमिटि जोङो ब्लक कमिटिनि दानानै लानो हाबाय आरो ब्लक कमिटि उइमेन सेलनि दिनै दानानै लानो हानाय जाबाय। जोबोद गोख्रों मोनसे कमिटि जों मोनदों, मोननैबो गोख्रों आरो जोंहा फोथायनाय दं जोंनि पार्टिनि हाबाफारिखौ आवगायलांनायाव नैबे कमिटि मोननैया जाय कमिटिफोरखौ दिनै दाफुंनानै लानो हानाय जाबाय बिथांमोना जथेस्थ' खामानि मावलांनो हागोन। रायजोनि गेजेराव हाबनानै रायजोनि जेंना जेंगोना बेफोरखौ सुस्रांनाय, रायजोफोरखौ मदद खालामनाय आरो बेनि गेजेरजों जोंनि हानजायारि जोंनि पार्टिनि जिखिनि एक्टिभिटिस बेखौ मोजाङै लांनो हागोन आंहा मोनसे फोथायनाय दङ आरो आं जोबोद गोजोननाय मोनदों। जेनाखि एक्टिभिटिस बेखौ खालामगोन, दाबो खालामबाय थादों। जोंहा जोंनि इउपिपिएल हिसाबै जोंहा जेरैबायदि जोंनि एक्टिभिटिसखौ लांनांगौ बेखौ जों खालामबाय थागोन आरो जोंहा मोनसे एडभान्टेज दङ जे जोंनि प्रमद बर' सारनि दैदेननायाव जोंहा मोनसे सरकार दङ बिटिसिआव, बिजेपि, इउपिपिएल आरो जिएसपिनि मोनसे सरकार। बे सरकारा दिनै जेरैबायदि खामानि मावनो नागिरदों बेहाय माने बे खामानिफोरखौ जेब्लानाखि नुगोन रायजोफ्रा बिराद माने लाब जागोन, रायजोफ्रा उपकृत जागोन आरो बेनि गेजेरजों जोङो जोंनि रायजोफोरनि गोसोखौ जै खालामनो हागोन आं सानदों आरो गुसुं समनि गेजेरावनो मोनसे मोजां मोनसे डेभेलपमेन्टनि जे मोनसे महर, बे महरखौ नुगोन। आरो बेनि अनगायैबो जोंहा रायजोफोरनो जेनाखि खोथा होनाय दंमोन जे गुबुन गुबुन जाथि जनगोष्ठीनि गेजेराव अनलायनाय, फोथायलायनाय लानानै मोनसे मोजां मोनसे परिबेस दानाय, बेनि माबाजों दिनै खामानिया आवगायबाय थादों आरो सममर्यादा ओमफ्राय जयैनो जौगानाय बे माखासे मोन्थोरफोरखौ लानानै जोंनि हान्जाया दिनै खामानि मावबाय थादों आरो बे नोजोराव जोङो मोजाङैनो खामानि मावहैनानै जाफुंसारनो हागोन बे फोथायनाया आंहा दङ। आङो 14 नं चिरां दुवार ब्लक कमिटि इउपिपिएलनि जानानै नोंथांमोन गासैनिबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर आं जासिबाय जे दिनैहाय जोंहा 14 नं चिरां दुवार ब्लक कमिटि इउपिपिएलनि सिङावहाय जे लाइमोन गांखं आरो जोंहा आइजो गांखं, बे मोननै गांखंखौ जोङो दानानै लानो हाबाय। जे बे लाइमोन गांखंआव जोंहा आफादगिरि हिसाबै जोंहा महन्त नार्जारि बिथांखौ जों मोननो हादों आरो गाहाय नेहाथारि जा सानै दङ, सासेया एडमिनिस्ट्रेटिभ आरो सासेया अर्गेनाइजेसन, बिथांमोना जाबाय एडमिनिस्ट्रेटिभ हिसाबै जोंहा यादव दाहाल बिथांखौ जों मोननो हादों आरो जोंहा सासे अर्गेनाइजेसन हिसाबै जोङो खोदोम बसुमतारि बिथांखौ जों मोननो हादों आरो आइजो गांखं हिसाबै जोङो आफादगिरि हिसाबै हेमा बसुमतारि बिथांखौ जों मोननो हादों आरो जोङो गाहाय नेहाथारि जा सानै दङ, जोंहा मन्जु मुसाहारि बिथांखौ जों एडमिनिस्ट्रेटिभ हिसाबै जों मोननो हादों आरो जोंहा अर्गेनाइजेसन हिसाबै जों मोननो हादों पुर्निमा बाला बर्मन, जा बिथांमोनखौ जों मोननो हादों। आं बिथांमोन गासैनोबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आङो साबायखर जासिगोन आरो दिनैनि नैबे जोंनि गोदानै दाफुंनाय जे आइजो गांखं आरो लाइमोन गांखं, बे दाफुंनायाव जोंहा चिरां जिल्ला इउपिपिएलनि जोंहा गाहाय नेहाथारि बिदा गेदेर अमर सिंह ब्रह्मआ बाहाय बाहागो लानानै गोदानै दाफुंजानाय जे कमिटि बिथांनि गेजेरजों फोसावफैनायखाय आं बिथांनो साबायखर जासिगोन। जों आसा खालामदों जे फैबाय थानाय 2022 मायथाइनिफ्राय 2025 मायथाइसिम बे जोंनि गोदानै दाफुंजानाय जे कमिटिया मैखोमै खामानि मावगोन आरो जोङो मिजिं खालामदों बे जोंनि 14 नं चिरां दुवार ब्लक कमिटिनि सिङाव जोंहा गोबां हाबाफारि मावनांगौ दङ। दा बे हाबाफारिफोरखौ जोङो ब्लक कमिटि,
उइमेन्स कमिटि आरो इयुथ कमिटि जोङो जथायै मोनसे वर्कशप जों खालामनानै जोङो फैबाय थानाय समाव 3 बोसोरनि मोनसे मास्टार प्लेनिं जों खालामनो लुबैदों आरो बे मास्टार प्लेनिंआव जोंनि गोबां जेंनाफोर बे जेंनाफोरखौ जोङो मावफुंनो जोङो थांखि लागोन। बाक्सा सालबारि महकुमानि सिङाव थानाय रायजो राजा सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। किरण एन्टारप्राइज, जेराव नोंथांमोना मोननो हागोन नोंथांनि फालांगि खालामनायाव गोनांथि जानाय टाटा य'दा ट्राक आरो ई-रिक्शा, लोगोसे नोंथांनि न' बां लुनायाव गोनांथि जानाय बाला, अन्थाइ, सिमेन्ट, इटा। बाक्सा जिल्ला सालबारि महकुमानि सालबारि भबानिपुर लामायाव थानाय बे किरण एन्टारप्राइजआव नोंथांनि थांना थानायनि जिउआव गोनांथि जानाय टाटा य'दा ट्राक, ई-रिक्शा आरो बाला, अन्थाइ, सिमेन्ट, इटाफोरखौ गोरलैयैनो मोननो हागोन। गोनांथि जानाय सुबुंफोरा 9101113708 आरो 9401079621 जानबुं अनजिमायाव खौरां लाहरनो हागोन।